चलो बिटिसि फालथाय सासा सासिर बारिद जाय मोनसे खारज'खुसि मोनसे हाबाफारि इउपिपिएल पार्टिनिफ्राय दिनै बे हाबाफारिखौ लादों रायजो राजा नोंथांमोन। बिनि ओंथियानो जादों बिटिसि फालथाय माने बिटिसिखौ माने बेलथायनांगौ माने बेलथायनाय माने बिटिसिआव जाय पार्टिया सरकार सालायबाय थादों जायखौ जोङो बिपिएफ पार्टि बे बिपिएफखौ माने फालथायनांगौ माने चल' बिटिसि फालथाय सासा सासिर बारिद जाय माने सेन्ट्रेल माइन'रिटिनि मोनसे बियो खारज'खुसि मोनसे हाबाफारि दिनै गसाइगावनिफ्राय लानानै आप टु गसाइगाव टु रौता उदालगुरिसिम सफैगोन माने बे हाबाफारिया। थ' रायजो राजा नोंथांमोन बेयाव मोननैसो चेलेन्ज खालामनाय जादों मोननैसो प्रत्याबान खालामनाय जादों मानोना बिपिएफ सरकारा थक प्रबन्सना खालामदों माने मिया माइन'रिटिफोरखौ थांनाय बिटिसि इलेक्सनाव थक प्रबन्सना माने फोथाय खेबस' खालामदों रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो दा रायजो राजा नोंथांमोन बिटिसिनि सिङाव बड'लेण्डनि सिङाव बर'नि सेकेन्ड लार्जेस्ट माने पपुलेसन थानाय मिया माइन'रिटि आरो बे मिया माइन'रिटिखौ बिपिएफ पार्टिया थांनाय बिटिसि इलेक्सनाव थक प्रबन्सना माने फोथाय खेबस' खालामदों। हानि फाट्टा होगोन होननानै बुंदोंमोन रायजो राजा नोंथांमोन आरो एसारनि माखासे जेंना दा सिङाव गोबां एसारनि माखासे दानख'नाय माखासे हाबाफारि सिं खालामनायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो गोबां माने मिया माइन'रिटिफोरखौ थगायबाय नङा होमबा जिथुनाखि नैबे मामोन बियो माने एसबि सेलेक्सन बर्डआव बेयावबो सासेबो माने मिया माइन'रिटिफोरनि सासेबो मेम्बार होनाय जायासै। बेयावबो बिपिएफ सरकारा थक प्रबन्सना खालामबाय फोथाय खेबस' खालामबाय रायजो राजा नोंथांमोन। दा बिनिखायनो मानव गेदेर राकेश ब्रह्म बिथाङा मोनसे चेलेन्ज आरो प्रत्याबान खालामदों माने मानव गेदेर हाग्रामा महिलारिया माने मिया माइन'रिटिनि टफि गाननांगौ मिया माइन'रिटिफोरनि टपिखौ गाननांगौ बिथाङा गाननो हायो ना हाया चेलेन्ज खालामदों मानोना मिया माइन'रिटिफोरा मोनसे थांखि लाबाय मोनसे इनिशिएटिभ लाबाय माने बेयो जादों बिपिएफ पार्टिनि हेंथा हाबा मावनो थाखाय फैबाय थानाय 2022 मायथाइनि एमएलए बिसायख'थियानो जा बिटिसि बिसायख'थियानो जा बिटिसिखौ फालथायनांगौ जेरैखि जाया माने चल' बिटिसि फालथाय सासा सासिर बारिद जाय आरो जेसेबां मिया माइन'रिटि दं बिथांमोनखौ सनमान मान खालामनायजों बिथांमोनखौ बिटिसि फालथायनांगौ बिटिसिनि सिंनि बाथ्राफोरखौ मिया माइन'रिटि बिथांमोननो गासिबो बाथ्राखौ बुफ्रुनानै होनो थाखाय नैबे हाबाफारिखौ लानाय जादों रायजो राजा नोंथांमोन। गोजोन्थों जै जाथों राकेश ब्रह्म लं लिभ इउपिपिएल लं लिभ प्रमद बर' लं लिभ उरखाव गोरा सार लं लिभ जै जागोन सानसेबाबो देरहासार जागोन।